आरो गोदान मोनसे फ्रेस भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आगोलनि भिडिअ बुंखादोंमोन आङो जों शुटिं खालामनो थांगासिनो होनना बिहाइन्ड दा सिनफोरखौ दिन्थिगोन होनना जों दायो थांगासिनो नायलांबाय था नोंथांमोननो दिन्थिगोन आङो दायो बिहाइन्ड दा सिनफोरखौ लामाया दै दङ दै बारनांगौ र' आं ओंखारना होनि फै गारियानो जौखि गैया ना लामाया लोगोफोर नायदो ओइया आगोलाव थ' दे एसे साबधान दै नों ओंखारलाय आं ओंखारनि र' थांग्रो नोङो आथिङा बोरैबाबा हाबनांगौबा थांखाबाय सिङाव लकेसनाव मोनफैबाय थांगासिनो एसे आगोलाव बेयाव मोजां माने लकेसन दंबावो आरो शुटिं खालामनो थांगासिनो जोङो नोंथांमोना नायलांबाय था दायो आं बिहाइन्ड दा सिनफोरखौ दिन्थिलांगोन नोंथांमोननो जोंना शुटिंआ स्टार्ट जाहोलांबाय शुटिंआ जागासिनो जोंना मेंनायखाय एसे माने लुथुब लाथाब उन्दुना दङ मानसिफ्रा मेंदों नामालै मेंनाय मोनोलै ना उखैबायबो जानाय लोंनायानो मोनफैयाखै दासिम लाबोगासिनो र' शुटिंआ बैयाव जागासिनो लोगोफोर जोंना शुटिंआबो जागासिनो दङ नै सानसुमारा दङ आंनि खाथियाव सानसुमारा नोंथाङा मा बुंनो ओइ हेलौ मा जोंनिनो आंनि फ्रेन्डनि माने फंबाय जायो आरो जोंखौ बिथांमोनखौ आं हेफाजाब होगासिनो थारमाने लोगोफोर जायगाखौ एसे सोलायबाय आरोना गुबुन मोनसे जायगायाव शुटिं खालामनो थांगासिनो माने बिसोरो अलरेडि मोनहैखाबाय आरो जोंसो थांगासिनो आमाइ दङ आं दङ आरो बिनानाव सानै दङ मामा माने जों बाक्सानिसो नालाय मामा होनो आरो मामा माबायदि मोनदों फैनानै बिराद मोजां इन्टारेस्टिं मोनदों आरो जों बेयाव फैनानै दिनै जों फार्स्ट डे शुट आरोना दिनै फार्स्ट डे शुटमोन आरो गाबोन सानसे जाबावगोन लाबावनांसिगोन उपाय गैला एसे आलादा स्टाइलाव दिन्थिगोन ना नोंथांमोननो लोगोफोर शुटिंआ बै जायगायावनो जागासिनो बै गोजानाव थांथ'ला बिराद गोजान माने गरमथार मेंनायबो मोनबाय बिराद भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो थेंक्स फर वाचिं दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ